खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ PDMBखौ सिफायना BPFजों सरजाबबाय मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13थि बोसोरसालिनि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय आसामाव दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो राहुल गान्धी MP तपन गगैनि देहायाव फिन कर'ना पजिटिभ कलकातानि आलिपुर सिरियाखानायाव सासे सुबुङा गाज्रियैनो जोखोम खालामजादों क्वार्टार फाइनालसिम सौहैनो हाबाय आसामनि पान्नाप्पा आरो चिक्की रेड्डीमोना दा बिग बुल सावथुननि ट्रेलारआ फोसावजाबाय दानिया आबुं रादाब जेब्लाराम मुसाहारिया PDMB आफादखौ सिफायनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि हानजायाव उदाङै गोरोबहैबाय मिथिनो हानाय बादिब्ला PDMB आफादखौ सिफायनानै जेब्लाराम मुसाहारिजों लोगोसे आफादनि गासैबो दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा BPFआव जयेन खालामदों मन्त्रि चन्दन ब्रह्मनि नुजाथिनायाव चिरां जिल्लानि सदर काजलगावआव खुंनाय BPF दोलोनि मोनसे जयेनिं प्रग्रामाव PDMB गासैबो दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा BPF दोलोआव जयेन खालामो मख'नो गोनांदि थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथा खालामनायनि सिगां बारग' NDBS आरो मिरु सोरखारजों गोजोन सावरायनायखौ दैदेननो थाखाय जेब्लाराम मुसाहारि पिपुल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्डखौ दानाय जादोंमोन ओरैहाय मिरु सोरखारजों बिटिआर गोरोबथा खालामनानै PDMBनि थांखिया जाफुंनायनि उनाव बे आफादनि थांखिया जाफुंबाय बेनिखायनो PDMBखौ सिफायनाय जाबाय होननानै आफादनि दैदेनगिरिफोरा थांनाय 18 मार्च खालारखालि गांसे पेज बिबुंसारनि गेजेरजों फोसावदों बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय कुमारघाटा जामगुरि 5 राजा बाथौ आश्रम मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आरो नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13थि बोसोरसालिया जथुम्माखौ 20 आरो 21 मार्च साननैनि हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय खुंनाय जादों फुंबिलिनि 6 रिंगा बाजिनाय लोगो लोगो बाथौ थानसालि थारनाय आरो बावथाय बावजेनो बाक्सा आरो नलबारि जिल्लानि गोथारि भबेन नार्जारि 7 रिंगा बाजिनाय लोगो लोगो भागिरथ रामसियारि आरो भबेन नार्जिनि बिथांमोननि दैदेननायाव बाथौ आरज गाबनाय हाबाफारिया जानानै थाङो आसाम विधानसभा बिसायख'थिनि गिबि खोन्दोनि भट आजावनाया गेजेराव 6 सानल' दंसै बे समाव गासैबो राजखान्थि हानजाफोरानो बिसायख'थिनि थाखाय गोख्रों थियारि खालामगासिनो दङ मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो कंग्रेसनि युवराज राहुल गान्धीआ दिनै अखं आसामाव फैदों आरो गावबा गाव दोलोनि बिसायख'थियारि फोसावदिंनायाव बाहागो लाफैदों कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआ दिनै सानजौफुनि 1 रिंगायाव मरियावनि बियाबनि कंग्रेस बिजाथि रुजुथि कर्मीनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनायाव मेलाव बाहागो लायो बेनि उनाव बेलासे 3 रिंगायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बरानि बियाब गहपुराव बानजायनाय कंग्रेसनि बिसायख'थि रेलियाव बाहागो लायो मख'नो गोनांदि राहुल गान्धीआ दिनै कंग्रेस दोलोनि बिसायख'थियारि इस्ताहारबो बेखेवनाय जायो ओरैहाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ दिनै अखं आसामाव BJPनि मोनसे बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लाफैयो जरहाट लकसभानि MP तपन कुमार गगैनि देहायाव नैथि खेबनि थाखाय फिन कर'ना पजिटिभ मोनदों जरहाटनि MP तपन कुमार गगैनि देहायाव बेनि सिगाङाव कर'ना पजिटिभ मोननो हादोंमोनब्लाबो मोजां फाहामथाय मोननानै गाहामाव फैफिनदोंमोन नाथाय विधानसभा बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारि लाफुनाय समावनो तपन कुमार गगैनि देहायाव फिन कर'ना पजिटिभ मोननो हानाया रायजो राजाफोरखौ समखिखांहोदों सुलुंफोर मिथिनाय बादिब्ला विधानसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों लोगोसे बाहागो लानो गोनां गोबां सोद्रोमाफोरखौ कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन जेराव MP तपन कुमार गगैनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो मख'नो गोनांदि तपन कुमार गगैनि देहायाव जेबो रोखोमनि लोमजानाय गुजुनाय आरो कर'ना भाइरासनि लैखोनफोर गैयाब्लाबो कर'ना पजिटिभ मोननो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों कलकातानि आलिपुर सिरियाखानायाव सासे सुबुङा गाज्रियैनो जोखोम खालामजादों मोनथिनाय जायोदि कलकातायाव थानाय आलिपुर सिरियाखानायाव मासे सिंहजों गाज्रियैनो जोखोम खालामजादों 40 बोसोर बैसोनि गौतम गुसाइआ फोरमायनाय बादिब्ला कलकातानि आलिपुर सिरियाखानायाव दोननाय मासे सिंह थाग्रानि खथायाव गाव हारसिङैनो बारसोमना लाहैदोंमोन गौतम गुसाइआ
मख'नो गोनांदि कलकातायाव थानाय आलिपुर सिरियाखानायाव मोसाखौ लोगो हमनो होननानै फैदोंमोन गौतम गुसाइटआ। लोगो हमनो थाखायनो साधुनि खसाब गानलायनानैबो फैनाय जादोंमोन गौतम गुसाइटआ आरो आलिपुर सिरियाखानानि मोनसे खथायाव बारसोमदोंमोन। नाथाय बे बारसोमनाय खथाया मोसा थाग्रानि खथा नङामोन, बेयो मासे सिंह थाग्रानि खथासोमोन। जाहोनाव गाज्रियैनो जोखोम खालामजानांदोंमोन गौतम गुसाइटआ। मोनथिनाय बादिब्ला गोदोना आरो फाफ्लियावनो गाज्रिसिनै जोखोम खालामजादों। जाथायनि उनाव गौतम गुसाइटनि नखरनो खौरां हरनाय जादोंमोन। नखराबो बे बाथ्राखौनो फोरमायहरदोंमोन दि बियो मोसाखौ लोगो हमनो होननानैनो न'निफ्राय फैदोंमोन आरो बेनि खर'आ बांद्राय मोजाङाव नङामोन। फोरमायनो नांगोन दि आलिपुर सिरियाखानानिनो मावथिफोरनि रैखाथि होनायाव रैखाथि मोननो हादोंमोन गौतम गुसाइटआ आरो देहायारि जोखोम जानायनि सायाव फाहामथाय होनो थाखाय कलकातानिनो गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो दैथायहरनायबो जाबाय। भारतनि बेडमिन्टन गेलेगिरि अश्विनी पन्नाप्पा आरो सिक्की रेड्डीमोना अल इंलेन्ड बेडमिन्टन चेम्पियनशिपनि क्वार्टार फाइनालसिम सौहैनो हाबाय। मोनथिनाय जायोदि अश्विनी पन्नाप्पा आरो सिक्की रेड्डीमोना कमनवेल्थ गेम्सआवबो ब्रन्जनि मेडेलखौ आवथायनो हाखांबायमोन। मख'नो गोनांदि प्रि क्वार्टार फाइनाल मेच गेलेनायखौ बुलगारियानि सानै बिब' बिनानाव गेलेगिरि गेब्रिएला स्ट'भा आरो स्टेफनी स्ट'भाखौ फेजेननो हादोंमोन भारतनि बेडमिन्टन गेलेगिरि अश्विनी पन्नाप्पा आरो सिक्की रेड्डीमोना। सुलुङाव फोरमायनाय जायोदि एसेल' खम समनि गेजेरावनो बुलगारियानि सानै गेलेगिरिखौ गोरलैयैनो फेजेननो हानायजों लोगोसे गावसोरनि गोख्रोंथिखौ दिन्थिसारनो हादोंमोन भारतनि बेडमिन्टन गेलेगिरि अश्विनी पन्नाप्पा आरो सिक्की रेड्डीमोना। दा बिग बुल सावथुननि ट्रेलारआ फोसावजाबाय। बेयो 3 मिनिट 8 सेकेन्डनि ट्रेलार। फोरमायनो नांगोन दि बेयो मुंदांखा फावखुंगुर अभिषेक बच्चननि मस्ट वान्टेड सावथुन। बे ट्रेलाराव फावखुंगुर अभिषेक बच्चननि माखासे मानि दोहौ गोनां डायलगफोरखौ खोनानायजों लोगोसे बेकग्राउन्डआव केरी मिनाटीनि देंखो थलगारखौबो खोनानो मोन्दों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि बे सावथुना 8 एप्रिलाव फोसावजागोन। बेखौ होखानाय खालार खालि डिज्नी प्लास हटस्टारावनो फोसावनाय जागोन होननानै मिथिनाय जादों। फोरमायनाय जायोदि ससियेल मिडियायावबो गोबांथारैनो गोसारनायखौ नुनो मोननाय जादों फावखुंगुर अभिषेक बच्चननि द बिग बुलनि ट्रेलारखौ। लोगोसे गोबांथार लोगोफोरनिफ्रायबो अनसायनाय मोननो हादों अभिषेक बच्चनआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।